गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै बाक्सानि राजिब बसुमतारिया गोमानानै दं। गावनि नखरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनायनि थांखिजों गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय राजिब बसुमतारिया लामा आन्दायना गोमानानै दं। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सुबानखाता ओनसोल सिरिसबारि सुबानि राजिब बसुमतारिया थांनाय 18 सेप्तेम्बर खालि गुजरातआव खामानि मावनाय थांखिजों रङिया रेल स्टेशननिफ्राय रेलजों दावबायलांदोंमोन। मख'जाथावदि रेलजों गुजरात रायजोसिम थि समावनो सौहैदोंमोनब्लाबो नाथाय खामानि मावनो गोनां नुवा बन्दरनि एक्वा मेरिन कम्पानिसिम थांदों होननानै बिराबल मुंनि जायगानिफ्राय ओंखारनानै गारियाव गाखोनो गोनां समावनो हरखाब लोगोफोरखौ नागारनानै गुबुन जायगाजों हारसिं थांफ्लाङो होननानै नखरनि मानसिफोरा फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा आसाम बडलेण्ड रायजोनिफ्राय गुजरात रायजोआव खामानि मावनानै दङब्ला सावगारियाव नुनाय राजिब बसुमतारिखौ हमना दोननानै 8473096705 जानबुं अनजिमायाव कल खालामनो खावलायहरदों। गिबियाव आं मिडिया पार्सन बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता ओनसोलनि सिरिसबारि गामिनि बिथां राजिब बसुमतारिया गावनि नखरनि रांखान्थिनि हालोदा मोजां नङैलाय थांनाय सेप्तेम्बरनि 18 थारिखआव रङिया स्टेशनाव गाखोनानै बिथाङा गुजरातनि राजकटआव थांनाय 21 थारिखआव बिथाङा सौहैनो हादोंमोन आरो बे जायगानिफ्राय बिथाङा बेराबलसिम थांदों आरो बेराबलनिफ्राय जि जायगायाव कम्पानि बे कम्पानि थानाय जायगानि मुङा जाबाय नौवा बन्दर आरो कम्पानिनि मुङा जाबाय एक्वा मेरिन कम्पानि। बेवहाय नैबे बेराबलनिफ्राय बिसोरो गारि गाखोदोंमोन। बिसोर माने बिथांमोनहा साब्रैमोन। साब्रैयाव नैबे राजिब बसुमतारि मुंनि बिजाथिया बेराबलनिफ्रायनो गोमानानै दङ, नाथाय दासिमहालागै मोनाखै। जायफोर बिथांमोनहा गुजरातआव जोंनि बर' फिसाफ्रा खामानि मावनानै दंहैयो बिथांमोना जेन बिथांखौ लोगो मोनबाय बायोब्ला नुबाय बायोब्ला जेन बिथांखौ नागिरनानै न' फारसे दैथायहरो बा मोनफ्लाङोबा दैथायहरो आरो बेजों लोगोसे आं प्रसासनखौबो खावलायनो नागिरदों जे बिथांमोना जेन बिथांखौ न'सिम नागिरनानै न'सिम लाबोनायाव जेन जोंखौ मदद आरो हेफाजाब होयो। मानोना बिथांनि नखरनि अबस्था आरो थासारिया मोजां नङा। बिथाङा सानै गथ' दङ आरो सासे बिसि दङ, सासे हौवासा आरो सासे हिन्जावसा दङ। बेखायनो आङो गुजरातआव जायफोर जोंनि बर' फिसाफ्रा खामानि मावनो दंहैयो बिथांमोना जेन गोमानाय राजिब बसुमतारि बिथांखौ जेन नागिरनानै जेन न' फारसे दैथायहरो आं बेखौ खावलायबाय। जाय बिथां गोमानाय राजिब बसुमतारि बिथांखौ जुदि मोनफ्लांबायोब्ला नैबे जानबुं नम्बरावहाय गुजरातआव थानाय जायफोर बर' फिसा बिथांमोना खबर बा कन्टेक्ट खालामहरनो हागोन। मबाइल नाम्बारा जाहैबाय 8473096705। नैबे जानबुं नम्बरावनो नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै दैथायहरनो हागोन। सिक्किम दावबायनो थांग्रा दावबायारिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा सिया ब्रह्मनि नाजानायाव सिक्किम दावबायारिफ्रा मोनसिगोन साबसिननिफ्राय हामसिन हस्पिटेलिटी, लोगोसे हादोर आरो गुबुन हादोर दावबायनायनि टुर पेकेज। सिया ब्रह्मआ सिक्किमाव दावबायारिफोरनि थाखाय गोदानै बेखेवदों 3 स्टार आरो 4 स्टार थाखोनि हटेल। लोगोआव दंफायो जानो लोंनो सुबिदा गोनां उदां रेजर्ट। बे हटेलावनो मोनबावनो हागोन गोजोनै सम बारहोनो सुइमिं पुल, देहा राफोद खालामनायनि थाखाय जिम गेलेनाय आरो देहा मोदोम नाजानायनि सुबिदा। सिक्किमनि बाथ्राल' नङा, साइमन कपारेटिव्सआ हादर आरो गुबुन हादराव दावबायनायनि मोनसे टुर पेकेजनि सुबिदाबो होयो। हादरनि गुबुन गुबुन बेरायथावना जायगा जेरै काश्मीर, कातार, विश्वदेवी, जगन्नाथ, पुरी, आन्दामान, गोवा, बम्बे, दाराका, बेंगालुरु, मैसूर, सिमला, मनाली बायदि बायदि, लोगोसे गुबुन हादरनि जेरै दुबाई, थाइलेन्ड, सिंगापुर, मालयेशिया, हंकं, माक्कौ, इन्ड'नेशिया, फ्रान्स, सुइजारलेण्ड आरो इउर'प बायदि बायदि समायना नों बेरायनो लुबैनाय जायगाफोराव बेरायनायनि सुबिदाखौ लानो हागोन। अब्ला गोबाव खालामालासिनो नोंथांनि भेकेशन प्लेनिंनि थाखाय दायो बुकिं खालाम www.simoncooperates.in आव, नङाब्ला थोंजोङै जगाजग खालाम 629662
7012149 आरो 7011225908 जानबुं अनजिमायाव